Wow. Bye bye. Wow. Bye bye. Bye bye. बेयाव रावबो सोरबा सोरबा थाला बोराय जाजोब्बाय न'फोरा सेस बोरायजोब्बाय नै गैला बोरायजोब्बाय रावबो थाला नै बेयावबो रावबो थाला बेयावबो रावबो थाला बोरायजोब्बाय मा जाबावगोन बेयावबो रावबो थाला माथो लोगो मोनबाय नै दिनै लास्ट गोबाव समनि उनाव उदालगुरियाव ओमफ्राय मोनसे रिक्वेस्ट बयनिसिमबो जोंमा ब्रादाराबो गोबां हार्ड वर्क खालामो ओमफ्राय बयबो आंनि जायफोर साबस्क्राइबारफोर अन्नानै साबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ जाहाथे जों बर'फ्रा गासैबो जौगानो हायो आरो गोदान क्रिएटरफोर जेसेबां फैयो गासैखौबो मदद हो आरो थाबैनो जोंमा ब्रादारनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आंनि गासै साबस्क्राइबारफोर जौगाहोगोन नोंथांमोननिसिम बेखौनो मिजिंथिनाय थाबाय बे जाहैबाय जोंहा बैराबकुन्द उदालगुरि वाव अरुणाचलाव हाबबाय दायो अरुणाचलाव हाबनो मोनो जुदि नोंथांमोना बेरायनो हासिगोन गासैबो हाबनो मोनजोब्बाय फंबाय एनिथिं एमजेखौ लोगो मोनबाय भैरबकुन्द अरुणाचल थांनाय लामा नैबेयावनो लोगो मोनदों जोङो नैबेथिंनिफ्राय फैबाय थानायमोन लामायावहाय गारि हमनानै नाहरबाय ओइ होननानै गाबज्रिहरबाय जोङो ओमफ्राय मानसिखौ नुनानै बेबो लिंहरबाय आंबो लिंहरबाय आरो बिथिं ग्रोब जाबाय दा बिसोरो गारिजों फैदों आरो माने टयटा नैबेफोरो गासैबो जोंनिया बर' गोजा सोरबा सोरबा नेपालि सोरबा सोरबा बाङालि हिन्दी अनेक बायदिसिना मानसि दङ नै गयखौ खिथलाय गया मानसि गायखायो हनै नै गया बा अरुणाचलनि गयफोरानो गाहायावनो थाइदोंनो गयफोरा गाहायफोरावनो दैया लिक जाबाय